भिडिअखौ गोलाव बानायथारला खोमा ना बानायबावनो जानो भिडिअखौ गोलाव बानायथारला ना हेलौ गाइस वेलकाम बेक एगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय माने बिराद गोबावबो जाबायमोन बेरायहैथ्राखैमोन नोंसोरनि बाजैया ओमफ्राय बेरायनो लुगैदों होनदोंमोन नालाय ओमफ्राय दसे न'आवलाय मा खालामबाय थानो होननानै एसे बेरायहैनोसै होननानै बेरायनो लांसै आरोना दा नै बेनो जाहैबाय जोंनि गामि बे माने जोंनि गामि नङा आरोना जेनेबा जोंनि गामि खाथिना जोंनि गामि बुंजायो आरो फाथैबारि आरो बे गामिनि नामा फाथैबारि ट्रेनालिजिंनिफ्राय नैनिफ्राय बाख्लायनानै माने नै अमा खि मोनखागोन आरो ना अमा खि अमाफोरखौ माने लामायावसो खाना दोनो आरो ना हेया गाजा माने भिडिअखौ गावसोरखौसो लानांगौ जाहैबाय माने ना आं उनाव थानो होननानै गावसोरखौ भिडिअ लानो होबाय थायो माने लायाबाबो दाय जायो माने ना गावसोर सिगां सिगां थांबाय जागोन बे भिडिअखौ आं लाबाय थानांगौ माने दा ट्रेनालि थाबायलांगासिनो बे जाहैबाय जोंनि ट्रेन आलि जोंनि गामि खाथिनि ओमफ्राय जों दा इथिं एसे बेरायनोसै आरो ना बिराद गोबाव जाबायमोन नालाय बेरायैया ओमफ्राय नैबे जाहैबाय गोथैसालि नैबे नैहाय माने मानसिफ्रा रेस्ट खालामो नैहाय मानसिखौ सावखांनायनि उनाव बे रेस्ट खालामो बे रेस्ट खालामनानै मानसि सावग्रा ओइ नै नुदोंना नै बेखिनियाव सावो मानसिखौ ओमफ्राय जों दा इथिं फैदोंमोन आरो ना इथिं फैबाय ओमफ्राय इथिं थांसै ओमफ्राय नै दा दसे थानानै ट्रेन दलंखौ मोनसिगोन जोंनि गामिनिखौ ओमफ्राय नै इथिं थांगोन जोङो एसे बेरायनो नैथिं दैमा जिङाव जिरायनो एसे माने बिराद गोबाव जाबायमोन नालाय बेरायैया बेनि थाखायनो आरो ओइ नै नुहुरदोंना नै दाख्लै मैया ना दाख्लैल'सो मानसि फैदोंमोन आरो ना गोदान सासे फैदोंमोन माने नै मा ब्लार जादोंलै मबाइलालाय नैहाय फबदोंमोन आरो ना मानसि फबदोंमोन आरो ना गोदानसो माने बे मा मानसि फबदोंमोन बेखौ मिथिया आं दिनै नुनासो मिथिदों माने बेनो जाहैबाय जोंनि डेका दैमानि साइनबर्ड जोंनि दालांनि रिभार डेका दैमा आरो ना नैबे जाहैबाय जोंनि दालां जोबोद समायना बेनिफ्राय जोङो जेब्ला दैज्लां जायोना सानिफ्राय ट्रेन दलं सानिफ्राय बाज्रुमो जों सिङाव उल्था खर बारो बिदिनो थांसै हाग्राबारि गोजानि लामायानो अन्थाइ सिंथिं थांनानै इथिं ओंखारलाङो आरो ना ओइथिं खटखटि दंमोन आरो इथिं ओइ सिगांथिं खटखटि दंमोन खटखटिजों ओंखारदिया जों दा ओमफ्राय इथिंसो थांसै ओंखारनोसै बे सिंथिंसो ओंखारनोसै आरो बेनो जोंना दैमाया नै दालाङा नैबेनो ट्रेन दालाङैनो नैबेखौ नुदोंना नैबे माने दाख्लै नैया कुन्दा गोदोरथारदोंमोन मानोना कुन्दा जावखारनोमोन जेसिबि लाबोनानै माने भिडिअआ दिनै मानो ब्लार जाबाय थाथाय कुन्दा दाख्लै माने मोनसे गोदोरथार जावदोंमोन आरो ना इयो ओमफ्राय जावनानै दिहुनबाय जाहैखो काटासिंखौ खोमा जेसिबि लाबोनानै जावफैदोंमोन इयो ओमफ्राय खेबसे ओइ नुहुरनाय जायगाया ओइखिनियावनो मैदेर मासे थैदोंमोन आरो ना जोंना बिदिनो थैना थादोंमोन माने ओमफ्राय दैयाव बोहैना फैदोंमोन फाइनेलि दा फैयै बे बैग्रि दंफां मोनफैबाय माने बे जिरायनो बिराद मोजां मानोना दंफां लाइफां खाथिथिं गैया नालाय खाथिथिं दंफां लाइफां गैया नालाय बेहाय साया नाङो ओमफ्राय आरो बिराद मोजां बार फैयो माने ओमफ्राय दा बेहायनो जिरायना लानोसै बैग्रि फिथाइ नायदो नै बैग्रि फिथाइयानो गैया फाइनेलि दा जिरायनानै लाबाय जिरायना लानानै दा मेथाइखौ जानोसै मा मेथाइ लाबोदों आं दा खोन्थानोसै नै बेखौ लाबोदो नैबे सिरसिरि जिनायसो माथो बिसखाबायमोन नामा जिनायसोमोन एसे गोलैबाय माबा मुरि लाबोदो सिरसिरि मुरि ओमफ्राय नै फुसफुस दोङो नै फुसफुस जानाय जायो नै बिदि पाकेटआ नैबे ओमफ्राय जों मिमि दोङो गोदोलै बिनानावालाय आंना गोमाबाय नामा नै मिमि दोङो ओमफ्राय दा जिरायनानै जानोसै आयु मा एसे समायना नायलाय बे भिडिअ एलबामफोर खालामनो बे जि मोजां जाखादो लोगोफोर फाइनेलि दा मेथाइखौ जाखांबाय आरो दसे रेस्ट खालामखांबाय आरो ना ओमफ्राय रेस्ट खालामखांनानै थांसै न'आव आरो थांफिननोसै नै सानैया थांफिनलायनोसै न'आव स' लोगोफोर फैयै आख' ट्रेनालियाव मोनफैलायबाय आरो ना नै ओमफ्राय आरो मोनसे इम्परटेन्ट खोथा जोंना हौवा हिन्जाव मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो नै बोसोराव जानाय नंला आरो ना 2021आव जानाय नंला 2022आव जासिगोन माने मैया लाइभ फैदोंमोन नालाय आङो 2022 माने 2021 बुंफ्लांदों माने ना बेनि थाखाय सरि आरो ना ओमफ्राय फैगासिनो 2022आव जेनेबा माबा खालि हेगारगोनबो जानो हागौ माने वेटिं नाइट खालिबो हेगारगोन जानो हागौ आरो ना ओमफ्राय 1 जानुवारि खालिबो हेगारगोन जानो हागौ आं दा फिक्सनो खोन्थाथ'नो हानाय नङा ओमफ्राय जेब्ला भिडिअ फैगोन अब्ला आं नोंथांमोननो खोन्थाना होगोन ओमफ्राय नोंथांमोना एसे सापर्ट खालामलायनानै शेयार खालामलायनानै भिडिअखौ नायबानो जाबाय आरो ना नोंथांमोना
भिडिअखौ गोलाव बानायथारला खोमा ना माने जानो भिडिअखौ गोलाव बानायथारला ना स' गाइस आङो भिडिअखौ बेसिमाव दोनथ'नोसै बाय बाय